खुलुमबाय। आंनि मुङा राजेश बसुमतारी, दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि। गिबियावनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव खर' गंग्लायै जोंनि खुलुमनायखौ बावग्रोबाय। बेजों लोगोसे बाथौ बिबुंसारनि न'खरनि गासै दैदेनगिरि नोंथांमोननिसिमबो जोंनि गाहाम हामलायनायखौ बावबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा अनलाइननि राहाजों बाथौ आर'ज मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंबाय थानाय जादों। दा बेनि मुं थिसननाय खालारखौ जोङो 2021 मायथाइनि 1 आगष्टनिफ्राय 31 आगष्टसिम जोङो फोसावनाय जादोंमोन। बियो मैया जोबनानै थांबाय। दा बेखिनियाव जोङो मोनथिनो मोननाय बायदियै गुबुन गुबुन जिल्ला आफाद एबा बियाबनिफ्राय बादायगिरि फंबाय बिनानावमोना दासिम मुंखौ हरजोबनो हायाखै होननानै जोंखौ मोनथिहोनाय जादों। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा सावरायनायनि गेजेरजों जोङो मुं थिसननायनि खालारखौ फिन जोङो बारायफिननानै होनाय जाबाय। अदेबानि जोङो एक्सटेनसन खालामनानै होनाय जाबाय। बेखौ 20 सेप्तेम्बर 2021 मायथाइसिम बादायनायनि मुं थिसननायखौ लाबाय थानो हागोन होननानै जोङो दिनै फोसावबाय। लोगोसे क'दिंखननि भिडिअ दैथायहरनाय खालारखौ बे 20 सेप्तेम्बरसिमनो दैथायहरबाय थानो हागोन होननानै जोङो दिनै फोसावनाय जादों। बेवहाय लाइमोन माइनाव आफादा फोसावखानाय बायदियै क'दिंखनाव जायखिजाया बाथौ आर'ज मेथाइखौनो दैथायहरनो हागोन क'दिंखननि थाखाय। दा बेवहाय गोदान बाथौ आर'ज मेथाइ अदेबानि हांख्रायनाय बा बरायनाय बा बोर निमाहा बिनाय बाथौ आर'ज मेथाइ जायखिजाया दोंसे मेथाइखौ भिडिअ खालामनानै दैथायनानै बाहागो लानो हागोन। बेखौ जोङो फोसावखानाय जादोंमोन। दा बेबादिनो जोङो खुंफुंबाय थानाय जादों। जोङो आगुआव बाथौ आर'ज मेथाइ बादायलायनायनि बादायखान्थियारि PDF फाइल फोसावनाय जादोंमोन। बावहाय बाय'डाटाखौबो जोङो हरफानाय जादोंमोन। बे बाय'डाटाखौ आबुं खालामनानै बादायगिरि फंबाय बिनानावमोनखौ जोंनिसिम दैथायहरनो थाखाय जोङो खावलायबाय। दा क'दिंखनखौ जोङो 20 सेप्तेम्बर 2021 मायथाइसिम बारायनानै होनाय लोगो लोगो जोङो हांख्रायनाय बाथौ आर'ज बादायलायनाय एबा सेथि दिंखननि भिडिअ दैथायहरनायखौ 21 सेप्तेम्बर 2021 मायथाइनिफ्राय 5 अक्ट'बर 2021 मायथाइसिम जोङो दैथायहरनो हागोन होननानै दिनै फोसावनाय जाबाय। बेनि उनाव नैथि आरो थामथि, ब्रैथि, बाथि दिंखननि थाखाय भिडिअ दैथायनायनि खालारखौ आगुआव जाबायदि फोसावनाय दङ बेबायदिनो बादायगिरि फंबाय बिनानावमोना जोंनिसिम दैथायहरनो हागोन। जोङो बेखौ दिनै मोनथिहोनाय जाबाय। दा बेवहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो दिनै मोनसे बाथ्राखौ फोसावनो थाखाय सानदों। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा लिडारशिप ट्रेनिं अदेबानि जों दैदेनगिरिफ्रा माबायदि धोरोमनि माखासे सान्थौ सानस्रि बा गियानफ्रा जोंनाव सासे दैदेनगिरि महरै माबायदियै थानांगौ, जोङो बे आयदानि सायाव बिथा खालामनानै सावरायनो थाखाय जोङो थियारि खालामनाय जादों। आरो बेनि खालारखौ जोङो 26 सेप्तेम्बर 2021 मायथाइयाव जोङो खुंनो होननानै थि खालामनाय जाबाय। दा बेखौ जोङो अदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव खाग्राबारि बियाब बाथौ थानसालियाव खुंफुंनो होननानै जोङो थाग थियारि खालामनाय जादों। दा बावहाय
गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय माइनाव आफादनिफ्राय सानै आरो लाइमोन आफादनिफ्राय सानै लाइमोन बिथांमोनखौ जोङो बाहागो लाफैथारनांगौ होननानै दिनैनि बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जोङो मोनथिहोनाय